Hello everyone, good evening bयनिसिमबो ओमफ्राय दिनै आं गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव फरायफिननाय थालायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैथ' कार्तिक गासा सावनाय फोरबो थ' आंबो एसे गेटआव सावनानै लाबाय आरो ओमफ्राय जोंहा माने सारना सुटिया जोब्बाय थ' दिनै सारा थांसिगोन बेनिखायनो आं एसे थाब संबाय दिनै नङाबाथ' एसे 8थासोआवसो सङो नै लोगोफोर आं संगासिनो दं आरोना ओमफ्राय मा ओंख्रि संदोंबा दाउ रोसि बानायदों आरोना जारि जोग्लावरि बिदि होननानै लकेल दाउ रोसि बानायदों ओमफ्राय सारा लानानै थांगोन चिकेन बिरियानि ओमफ्राय आं फारसेथिं ओंखाम संगासिनो ओमफ्राय दा जाखां लोंखां दसे रेस्ट लानानै थांसै आरोना लोगोफोर थ' फैनानै सुटिया जोबनायनि फारियाव फैबाय मास मोनसेमोन आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना अब्ला नोंथांमोननि सिगाङाव मा दिन्थिलांनो हायो थ' नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय लोगोफोर जोंहाथ' दिवालिया सफैबायानो ओमफ्राय नै दा जोंहा दिवालिखौथ' मानिलांनो मोननाय नंला बेखायनो सारा नै हम डेक'रेसन खालामनानै होबाय आरोना लोगोफोर नै बेबायदि लाइटिं साजायबाय थ' नै लोगोफोर नोंथांमोननोबो आङो एसे खोन्थाबाय आरोना ओमफ्राय बेवहाय सावबाय आरोना आलारि बाथि नैबेयाव मोनसे ओमफ्राय बेयाव मोनसे आरोना फाइनालि चिकेन बिरियानिया जाबाय बे ओंखामाबो जाखाबाय चिकेन बिरियानि ओमफ्राय लोगोफोर नै आंना दाउ रोसि लकेल दाउ रोसि ओमफ्राय नैबावहाय दङ खुमब्रा एन्ड दालि जल आंना डिनारा रेडि जाबाय आरोना डिनारा कमप्लिट रेडि जाबाय ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना आंनि माइनाव उखिसनाया हाबाय फोरोंनालाय बाबाय थांसै खानाया लावबाय हास'नोसै दे देलाय बेसे गोलाव जाखो देलाय गोलाव जाथारबाय आं हासुवा हाबाय नङा बेफोरखौनो देनां आयै नै ए दान्सा बेनो आयै दे मा सल'बो गैया आयै आयै दे खालामदे गोसोआव थाजोबथारबोहाय बोरैबा दालाय ओंखाम जानोसै मा ओंखाम नै दे खनसे गोसो सानायखौ दे जाबायलै
Aku mana pesen selai? Mana ada bola? Apa sah? Aku jauh. Oi, betul. Am yang baca. Mau sama yang mana? Benar ni, benar. Katine. Harus gini pula. Acak kalau. Kati. Acak kalau. Mereka dan pati. Acak kalau boleh mah. Kembali mantap. Coba lima, kamu nasi. ओमफ्राय लोगोफोर दसे स्टाडियाव थाफानानै बिफाया उफाय गैया माने फिसाजोना स्कुलाव डान्स प्रेक्टिस जागासिनो दंमोनथ' बिफाखौबो फोरोंबाय बिफायाबो मोसानांबाय आरोना ओमफ्राय मा होनबावनो आरोना उफाय गैया दा जोङो बिमा फिसा दोनलांसै आरोना सारखौहाय फिसाजोआ थाथ'थोंसै फिसाजोखौ गालांनाय जासिगोन आरोना जेबो नङा न'आव माने मेरला मानसि दंखायो थ' फिसाजोखौ दोनथ'नानै जोङो बिमा फिसा थांगोन आरोना बिफाखौ दोनलांनोहाय दे बाबाखौ किस खालामदो मामि खुदुमदो बाबाखौ खुदुमदो थै जों बिलाइ हामा मानो गाबदों खालामनांगौ हामा बोरो मोदै फुगारनाय गोरा खालामनांगौ गोरा स्ट्रंगल दे ब्राउन लाबो फाइनाल लोगोफोर दा जाखांबाय लोंखांबाय रेस्ट लाबाय ओमफ्राय सारना 11थायावसो आरोना माबाया ट्रेना थ' जोङो दाथ' माने 9:30 जाबाय लोगोफोर ओमफ्राय जोङो दोननानै फैनोसै आरोना फिसालाजों आंजोंहाय ओमफ्राय बिनि ट्रेना बङाइआवसो आरोना लोगोफोर बेनिफ्राय ओंखारनानै जाय ट्रेनजों थांगोन बे ट्रेनजों थांसिगोन आरोना सारा बावनो मोना दोनसननो मोना जों दा नै ओंखारबोबाय फिसालाजों आंजों दोनलांनोसै आरोना दा फिसाजोखौथ' दोनबोबाय जोङो उफाय गैया गथ'आ मोदै फुगारबाय थादों आरोना लोगोफोर मानो होनब्ला बिफाजों जोबोर गोमोन आरोना नोंथांमोनाथ' नुखादों माने फरायनाय गेलेनाय थानाय जानाय गासिबो माने बिफाजोंनो टाइमखौ होजोबो आरोना जेब्ला बिफा फैयो माने बिमाखौनो नांखाया थ' उफाय गैया आरोना लोगोफोर जायखौ होनदों फौजि फेमिलि माने स्ट्रं खालामनांगौ जायो दा जों थांगासिनो नायदो नै क'क्राझारा ओरैबायदि बेखिनि टाइमब्लाबो माने एभेलेबल मानसि आरोना लोगोफोर माने मैगं थाइगंखौबो 10थासिम मोनखायो आरोना लोगोफोर थ' बेखौनो आं शेयार खालामबाय नोंथांमोनजों जोङो बिफाखौ दोनना फैबाय आरोना माने जोंखौ स्टेशनसिम लाङासै साइथिंसिम जोङो दोनना फैबाय आरोना माने जों थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय फिसाजोखौ गालांनायनि खोथा नालाय नोंसोर थांदो होननानै थिनहरबाय आरो ओमफ्राय ट्रेनाथ' 10:15 आरोना लोगोफोर दा बावैसो फन खालामहरदों माने फैगासिनो आरो ट्रेना माने बांद्राय गोबाव नेनांनाय नंला ओमफ्राय नै फिसाजोआबो उन्दुनो ओंखारबाय जायफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय फिसाजोआ नै